Mana beखौ बांद्राय फोथायजायालै बे नोंनिल'सो मोजां बिनो जेबो गैयाथ' गारि मटर न' बां जेबोआनो गैयाथ' बिदिनो जानला मानलासो बियो आरो नों बेखौ जेसेबां अनो बे नोंखौ एसेबां अनाखैदोंबो मा बुंनो सानदों माने नोंखौ एसेबां अनोब्ला बेबायदि रमान्टिक जायगायाव नोंबायदि एसेबां समायना अननो गोरों अनसुलि अनथाव बाथाव सिख्लाखौ गोदाव सोराव हारसिं नेबाय थानो बेनि जायगायाव आं जानांगोनलै दैमु वान सेकेन्ड आंबो नोंखौ हारसिं गोदाव सोराव थानो होबाबो गारियाव दिखांनानै लाबथिंबाय थागौमोन आं नाथाय खोनासंनायसै दैमु आंबो नोंखौ एसे एसे हास्थायखोमायो मा खालामनो दैमु आंहा खाफालानो गाज्रिहा दैमु नों थाथ'दो दै हा थाथ'दो दे माने आं गुबुन खामानि एसे बिजि दंमोन दैमु एसे लेट जाबाय सरि दे दैमु ना नों गाज्रि दामोन नोंबो जे आरो मा बुंलाबायो दे बेफोरखौ दोनथ'दो दैमु मोनसे मोजां खोथा दंलाय दैमु जों सानैनि गोथार जुलिनि खोथाखौ आइ आफामोननो आं खोन्थाबाय आरो आइ आफाया राजि जाबाय दैमु जोबोद खुसिजोंनो राजि जादों दैमु नों थाथ'दो दैमु आंहा गोबां खामानि दं जुलिनि लाहार फाहार खालामनांगौ नों थाथ'दो दैमु हा दे neng dapat hasil nersena thogoreda tapi supaya nayo दैमु इसोराबो जों सानैखौ गोरोब होनाय खारना गिदिर मिथिगौ ना दैमु नङा जों बेरादा नेरसोना फैदोंमोन आरो हाबो एसेबो आंनि खोथाखौनो साना बियो जों बेरादा जोंखौ थारैनो मोजां मोनबाय थारैनो बुंलायनांगौ आरो आं मोजां मोनोथ' दैमु आं नोंखौ लानानै गोजानाव थांफालाङो नों जेबो जिंगासिनो गैयालै दैमु नों मोनबोनायखौ बेरादा दैमु साननांगौ गैया Father, Son,